Hello guys, good evening. नोंथांमोनखौ आंनि दुगा मोसाहारि YouTube चेनेलावहाय गासैखौबो गोसो गोथारै बरायनानै लाहरनाय जाबाय। पदिना माबोरै दं नोंथांमोन? आसा खालामो बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। स' लोगोफोर जोङो क'क्राझार फैबाय नै, माने गाबोन जुबिन दानि बार्थडे दं नालाय बिनि सेलेब्रेशन दङ। दा बाहाय एकदम रेडि खालामगासिनो दङ। ओरै नायदो नै लामाजोंहाय एकदम जुबिन दानि पिक्चारजों माने फट'जों जेरैबो राइटजोंबो लेफ्टजोंबो एकदम जुबिन दानि फट' जोबारखि। ओमफ्राय जों बेयावनो माने गाबोन प्रग्राम जागोननि जायगायावहाय जोङो थांगोन। बेहाय माबायदि साजायदों जोङो गासैखौबो देखायहैजोबसै, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। लेट्स गो। फैजेनबाय नै गासिमोन बेलाय गेटआ नायदो लागाव फरिना बोरै जाखो दिनैसो हाबफैफेरदोंलां बे जायगायावहाय। लोगोफोर नायदो साजायगासिनो दङ नै। हाब जुबिन दानि फट' आखिनायफ्रा नै नायलाय हिटल' आखिखादों। आर्टिस्ट सोरब्रा बिसोर नामा? बिसोरनो जोंथ' गाबोन थानाय जानाय नंला, ओमफ्राय जोङो दिनै नायफैग्रोखाबाय आरोखि। आयु नै माबानायफ्रा नै जैया मैया होनो ना मा होनो, होस अयथासार गुवार। गाबोननि प्रग्रामनि थाखाय एकदमबारे रेडि जाजोब्बाय नै। बैयाव पुलिस आदैमोन दङ, बेबा मा खालामदों बेखौ मिथिला। जिखुनु जाया सफैबाय जोङो नै। आयु होस गाबोन जाय फुङाव फैगोन बे ना मा होनो देरहासार बेल' जायगा मोनगोन। फुङावनो फैखा, फुङाव फैयाबा गारि मा होनो स्टेन्डआ बिराद खम, गारि दोननो जायगा गैखाया। दोननो जायगा मोननाय नङा। फै बेहाय गानो एरायनो जायगा मोनगोन ना मोना बेखौ साननानै नाय। बाउन्डाराथ' बिराद गुवार जादों, बाउन्डारा गुवार नै। देरहासार नोंथां मोनबेसे खामानियाव देरहासार जाखो नोंलाय? जाबाय गोबाव जाबायना? देरहासारनानै दंगासिनो। थिगैनो दङ दे। दा नै पुलिसफोर माबा खालामगासिनो दं, गाबोनबो श' खालामगोन खोमा। गाबोननि गाबोननि बुजायदों एसे मारै मारै खालामनांगौ, मारै गार्ड खालामनांगौ। दायो सफैबाय नै। मा होनबावनो आरो बेखौलाय ना, ओरैबायदि गुवार नै। नै नाम गाबज्रिगासिनो दङ मालाय। बापारे बाप नै लोगोफोर ओरै नाहर नै। गुवारल' सयथिबो बरिया मोजां जाबाय। बैहायलाय मा जागोन ओमफ्रायलाय? बेयाव श' जागोनब्रा, मानसि गाखोगोन। मानसि गाखोनो माने बाव सियार बसायगोन ना? औ सियार बसायजोबगोन नै बाउन्डारि। आयु ओइस अयथासार गुवारखा। औ नै पुलिसफ्रा मालाय माबा खालामगासिनो दङ। जोबोर मोजां समायनालै लोगोफोर नै। गाबोन फैलायदो बयबो ज' फैदो, नायफैदो, बयबो हेफाजाब लाफैलायदो। नै ओरै साजायगासिनो दङ, बानायगासिनो दङ। नैबाहाय खाम्फा बानायदों नै, खाम्फा नैबाहाय। नैबे स्टेज जाहैबाय। आदसा लोगोफोर मोनसे बुस्थु देखायनि आं नोंसिनोहाय। एसे जाम्बा आंलाय नैबे जायगाखौ नुफेरबायाखैमोन आं बिमाबो, दिनैसो नुबाय आं नै। बिबेकानन्द इउनिभारसिटि जाहैदों नै। आंसो देखायफैदों, बे बिदिखौ नुफेराखैमोन जाहैदों। माबायदि बबे गमाराव थानायामोन देखायफैजोब्बाय आं बेखौ दिनै गासिबो जुबिन गार्डनि हादाननि ना, ओंखायनो नुफेराखैमोन जाहैदों। दा नायजोबदो नै रायजोबो। सोरबा सोरबा नुयैबो थागोन, सोरबा नुयोब्रा। औ नायफै क'क्राझाराव। आंल' नङा, आं बुहुत जायगा नुबोबायसो मिथिबाय। मानसिफ्रा बेखौ दासिमबो नुयि जायगा दंबावो, जेरै आं दिनैसो माने नुदों आरोखि ना नैबे जायगाखौहाय। बबे जायगायाव दं बेलाय, क'क्राझाराव होननायल' खोनायोमोन, ओमफ्राय बे जायगानि नामखौ मिथियामोन आरोखि। ओमफ्राय दिनै फैनानै नुफैबाय नै, बिराद मोजां। ओरैबायदि खोलो खोलो बार नाङोलै मावसि दे। सान्थिबा मोनखायो दा, अयथासार हिट मोनखायो दा। थानानै देरलांखानाय मानसि गोसोबायदि बावनो बेरायफैयो, जाफैयो लोंफैयो आराम। आरो बैथिं थांबावाखैसो नै, बैथिंबो बरिया मोजां लकेसन दं बारनानै। फट' लायनायसोरा मावसि दे मोनसे। माने जोंहा नैबे क'क्राझारावहाय गाबोन जुबिन दानि 53थि जोनोम सान फालिनाय माने प्रग्राम दं आरोखि। बाहाय जोङो फैदों, बेरायफैदों। ओमफ्राय नैबे जायगायावहाय जोङो एसे बेरायफैबाय, फैनानै मोजां मोनबाय। नोंथांमोनहाबो नायफै, जायगाया बिराद मोजां आरोखि ना। ओमफ्राय नैबे प्रग्रामावहाय, गाबोननि प्रग्रामावहाय नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बयबो फैनानै बाहागो लाफैदो। बेरायनानै बा प्रग्राम नायनानै मेङोब्ला ओरैजाय दखान दङ नै, जानो हागोन, दै लोंनो हागोन। मा मोनजायो नै, दाउदै दङ, पापर दङ, माबा माबि दङ। কি কি আছে দা? কণী কি আছে আৰু বুগুনি আছে নেকি?
Gubuni ase? Gubuni kam. जोङो दसे बेरायबाय ओमफ्राय नायदिंबाय मा दङ ओमफ्राय नै जोङो दायो माबा जानोसै बुट एवनाय ओमफ्राय नैबे दावदै बयल बेहा बुगुनि जाबाय ओमफ्राय दावदै बयल जानोसै बुट एवनाय बेखौ जानांगौ बानलु थानलु जाफाजोबगोनलां बरिया टेस्ट दं जासिथारदों गाबोननि थाखाय ओमफ्राय आं जागासिनो जाखांबायमोन नोङो जादों karena बे मायाबिनि होननायखौ मायाबिनि दे ओमफ्राय मारै मोनलाय रोंबाला मायाबिनि मारै मोनलाय बावलांबायलै आं होननो रोंबा बारा एक्सपिरियेन्स गैयाना आङो ओरैसोब्रा मायाबिनि रातिर बुku देखा पालु तुम्हार सोबि धरा दिला ने रोंला आंबो जाबाय बेनो टेस्टफ्रा स' लोगोफोर जोङो दायो थांसिगोन ओरै मालाय गान सोलोंगासिनो दङ ओमफ्राय जोङो थांसिगोन स' लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ बेनोमोन बेखिनियानो दा नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो नेक्स्ट भिडिअ शिलंआव थांगोन शिलं ट्रिप नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो रेडि जानानै था नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय